खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बोहैस्रि बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आङो नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअनि आपडेट लाबोनो हायो। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। क'क्राझाराव गले गले जिनाहारि जानाय जाथायखौ जोङो बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। दाबो क'क्राझाराव सानै उन्दै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। गोरिब न'खरनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरखौ खामानि होनायनि मुङाव जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्ला बालाजान पुलिस आउट पस्टनि सिङाव थानाय धोरोमगुरि बोल्लापारा गामिनि थागिबि मस्जिद आली आरो क'क्राझार मागुरमारिनि सेसापानि गामिनि साकु शेख मुंनि सानै दुथाङा राजमिस्त्रिमोन। बिसोर सानै गथ'खौ मिस्ट्रि खामानिनि लब दिन्थिनानै गावसोरजों खामानि मावनो लाफादोंमोन आरो बिदिनो बिसोरो गथ' सानैखौ जिनाहारि खालामबोदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। डिब्रुगड़सिमबो खामानि मावनो लाना थांदोंमोन आरो जरजबस्तियै बिसोरखौ 15 सान जिनाहारि खालामबोदोंमोन होनना बुंदों। जेब्ला न'आव फैफिनदोंमोन अब्ला दुथांफोरा बायदिसिना बाथ्राजों सिगि सग' गावसोरनि न'आव लिंहरदोंमोन। बेयावबो गथ' सानैखौ जिनाहारि खालामदोंमोन होनना फोरमायदों हिन्जावसाफोरा। जिनाहारि खालामनाय जाथायखौ न'खरनि मानसिफोरा मिथिनानै मोननायनि उनावनो बालाजान पुलिस आउट पस्टआव दायनिगिरिनि सायाव केस होयो आरो 24 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौनि दाबि खालामदों आख्रासुनिफ्राय। आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै 10 थाखोआव फरायबाय थानाय सासे गथ'खौ किडनेप खालामना बुथारहैग्रा दायनिगिरिखौ गुवाहाटीआव हमना मोनबाय। बुथारजानाय गथ'आ बन्दा ओनसोलनि गंसे फरायसालियाव फरायोमोन। बुथारजानाय गथ'नि मुङा जाबाय नितिश कुमार आरो बुथारहैग्रा दुथांनि मुङा जाबाय अभिषेक बरुवा। गथ'नि गोथै देहाखौ लंपेन्ट एबा हाफपेन्ट गैयि थासारियाव बन्दा ओनसोलनि हाग्रानिफ्राय पुलिसफ्रा बोखांना मोननाय जादों होनना बुंदों। रिपर्टनि बादिब्ला अभिजित बरुवाया हाथिगावआव दखान होना जायोमोन। अभिजित बरुवाया गथ'खौ किडनेप खालामना गथ'नि न'खरनि मानसिफोरनिफ्राय 7 लाख रां दाबि खालामदोंमोन, नाथाय गथ'खौसो बुथारबाय। दा बे दायनिगिरिखौ जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। बर'नि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारी बिथाङा पुलिसजों हमजानाय फारसे बिसाया खुगा बेखेवनायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों। बिथांमोना बुंनाय जादों, जाय दाय मावगोन बियो साजा मोनगोन आरो बिसा संगठनआ गोख्रों बिथांखि लादों। जाय बिसानि गनायथावै बेरेखा हाबा मावगोन बेखौ गोख्रों बिथांखि लागोन होनना फोरमायथियो आरो बिथाङा दायनिगिरि मारब्ला आयेना साजा होगोन होननाबो बुंबावो। बिथांनि सायाव मा बिथांखि लायो उनावसो जोङो मिथिना मोनसिगोन। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय सनापुर ओनसोलनि दिगारुआव मासे हाग्रानि मैदेरा रेल लामाखौ बारस'बाय थानाय समावनो गंसे गोख्रैथियाव खारबोबाय थानाय रेल गारिजों सौख्रांजाना जायगायावनो जिउ गोमादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।